ओइ रनजितआ दंना गैया ए दङ सोर जाखो बिफा ओरै फैनायसाय नै मानसि फैदों सोर नोंसोरलाय मानो फैदों आरो मा नांगौ 인스펙터 런짓 नों मिन्थिनो लुबैदोंना सोर आं र' दसे उनाव मिन्थिगोन जानो हागौ नों पुलिस डिपार्टमेन्टनि थाखाय जोबोद मोजां खामानि मावनो हागौ नाथाय नों आंनि 1 करोड़नि मालखौ हमनानै जोबोद गोरोन्थि खालामबाय आयेननि बेरेखा हाबा मावोब्ला आं बेखौ आयेननि मथे सुस्रांनो थाखाय आं राहा लामा लागोन मिथिबाय 런짓 어to 그리바리 जावलिनो आंहा सम गैया 이제 बसनि हेंथायै मावोबा बिनि फिथाइखौ बिदिनो मोनखायो मिथिगौ बेबी राखावनो कल हरलाय ओके बेबी हेल' राखाव औ सार दे बुं इन्डियानिफ्राय फैनायनिफ्राय दासिमाव नोंनो मावनो होबोनाय बिजनेसा माबादि सोलिनानै दं औ गासिबो खामानिया मोजां सोलिगासिनो दं सार गुड राखाव आंहा नोंनि सायाव फोथायनाय दङ राखाव आरो बेनिफ्राय बांसिन खामानि मावबावनांसिगोन मानोना आंहा इन्टारनेशनेल बिजनेसावहाय खामानि मावनो सुबिदा मोनबाय नंगौ नामा सार आं गासिबो खामानिखौ मावनो राजि आंनो खालि सुबिदाल' हो दे बिदिब्ला दोनथ'दो दोनथ'बाय बिदिबा सार गुडबाय अके सार अके Sorry baby, traffic ane na. Chodo sang didi. You know what? Nang gayo oरैबायदि boring जादोंमोन ना. दा नों फैनानैसो आंनि happy hour start जासिगोन. आरो मिथिगौ ना? गोसोआ मिस खालामदों आं. नंगौ नामा बेबी? आं बेखायनो बुंखायोमोन आं नोंखौ बै एसामिस सेंग्राखौ टाइम पासनि थाखाय लानो होननानै. Oh my god. 치 나강नो ओसाइस पासाइस double battery. Oh my god. माथो जाखो? लाबानो जायोमोन ना. बिखौ लास्लायस्लाय आं बै आदा यकखौसो लाबोगोन. सफैबाय आदा औ सफैबाय आच्छा राखाव नोंथां बाथ्राया जाहैबाय आं दि देग्लाय एमएलए दारायनो नागिरदों नोंथाङाथ' बेखौ मिथिगौ नाथाय बे दारायनायनि सायाव आंहा नोंथांनि सापर्टखौ आसा खालामनानै आरो नोंथांनि सापर्ट मोनोब्ला आं नोंथांखौ आंखौ देरहासार जाखांनायनि उनाव माबायदि सुबिदा नांगौ बे आंनि सायाव नोंथां आहा बिसास दं नोंनि सायाव बिदिब्ला आंनोल' सुबिदा हो
जागोन नोंथाङा जेबो सिन्था खालामनाङा नोंथाङा अके बिदिब्ला 오케이. अके 에이, 공마이. 허이. 합, 마트 벵갈로로 타히나네. 40-80 설레접 들어볼래? माखौथ' बुङो बेंगालर नैबे जना बेंगालरनिफ्राय MBA खौ फार्स्ट क्लास पास खालामनानै फैबाय जायनि उनाव फालो सिख्लाफोर ओमफ्राय माथो आदाखौलाय मस्क' बायदिसो नुखो आंलाय दासिमबो सोलायनो रोङाखै नोङो जोंनि खामानि सिंजों मावनायखौ नों मा मिथिनो? जों बेसेबां गिदिर सिंजों खामानि मावगासिनो दं। नों बेफोरखौ खबर दाला। थां, दुगैहै। अके ब्र एफा गोजाननिफ्राय फैनाय मैलाला। दे बिदिब्ला नोंथां आंबो थांबाय थानायसै नामा दे नोंथां बिदिब्ला दाबो जायाखै ब्रेकफास्टआ जाबाय दोनहैखाबायना आङो जिरायहैदोल' नै फिफा दाबो रेडि जायाखै जाबाय बिबारि दा गावनो हाखु दाखु जाथानसैलाय बियो कलेजाव थांनो आंनि टाइमखौ आं मिथिखागौ बिबारि आइ बोहैथियालाय माथो खालामदों देलायगासिनो दङ बियो कम्पिउटार क्लासाव थांनो होननानै बोहैथियाय नै ब्रेकफास्टआ जाबाय फैदो नै जाफैदो माबार पापा दाबो रेडि जायाखै नोङो जागोन आइ दा दिनै कलेज गैया दङ बोहैथि आइ क्लासआ माबायदि सोलिगासिनो दङ आरो एग्जामा माब्ला जागोन एग्जामाथ' डिसेम्बराव जागोन दा प्रेक्टिकेल खालामगासिनो दे मोजांल' स्टाडि खालामबाय था आयो दिनैहाय जा साइज नुदों नै जालायबाय बेना दाबो बे हुदाखौनो गाराखै बियो हालाय माखौथो लोंबावनांगौ जाखो दे लोंथों आइया एसे मेलेम जाबावथों नांगौबा आंनिखौनो एसे लोंबाव आइ बाबा आं थांसै दा टाइमा आंहा लेटसो जालांगोन दे आइ गारिया मोजाङै सालायलां नों माखौ सिन्था खालामो आइ नोंसाजोआ ड्राइभिंआव एक्सपार्ट जाखाबाय बोहैथि आइ क्लासआ जोबोबा दा थाबैनो फैफिन दे आइ जागोन दे बाय बाय हाब आसोरफोराबो दंजोबो माथो हाब जन मारै सोलायला जोबना फैखो नोंलाय दे सानदोंमोन आंलाय जोंखौ बावबायसो नामा होननानै बावालै दे मोजां फाग्ला बावबाय नामा दे ओमफ्राय बयस नोंसोर मोनसे बाथ्रा मिथियो नामा मा बाथ्रा बेलाय देलाय बुंलाय जों मिथिलायो बे ओनसोलाव बयनिख्रुइबो साबसिन हट एन्ड बिउटि सिख्लाया सोरलै हट मानेथ' गोरमोस्ला नङा होमबा औ दङ सासे नाथाय बियो रावखौबो पात्ता होआ सोर बेलाय प्रफेसारनि फिसाजो सासेल' नायल' जाल' नामा बेनि बोहैथि र' नायनि नै नाम रायखांबायबो फैबाय माथोलाय ओइ नोंसोर थाथ' दे हाय
My name is John Borgari, MBA, Bangalore. You are so lucky. मानोना नों आंजों दिनै सेकेन्ड टाइम लोगो मोनफिनबाय। खोनानो मोनदों नोंखौ बे ओनसोलनि बयनिख्रुइबो साबसिन हट सिख्ला होननानै। हाजार हाजार सिख्लाफ्रा आंखौ फल' खालामो, but I don't care. आंनाव मा दं मा गैया, गारि, बांग्ला, qualification and lots of properties in my life. आरो थोद माखौ मिनदों? सासे सेंग्रा जाम्बि Oh my god जा दुगाखा थुदो बेबी थांदिनि टाइम थ' जाबाय। थांसै। औ थुदो। Ada pokri dioksin. Ada बेयावनि नामा? फंबाया सोर जाखो आरो बहानि? आदा आङो गुवाहाटीनि, आं दासो बेहाय गोदानै फैनाय। आच्छा आच्छा आदा, आं नोंनाव माबा मोनसे सोंगौमोनलै। बेहाय थानो थाखाय रुम भारा मोनगोन नामा? ओमफ्राय माबाफोर मावो नामा? आङो सासे प्रेस एडिटर। बे ओनसोलावथ' बेबायदि रुम भारा मोनलाबाया। दा मा खालामबावनांगौ फालाय? दे बिदिबा आं गुबुनाव नागिरनोसै। थांसै आं। दे थाथ'दो होनबालाय आदा। ओइ फंबाय औ। र' नोंहा जेबो उसुबिदा गैयाब्ला आंजों थाफानो हागोन, खिन्थु रुमा बारा सुबिदा नङा। नङा आदा, जेबो नङा, नोंजों ओइ होमबालाय आंजों थाफानो हागोन। थाफानो। ओइ नोंथाङा मा सानदों? नों मा सानदों? नोंथाङा मा देग्लायबो नमिनेसनखौ होबावगोन नामा? लखेन नमिनेसन होनाय आरो होयैया बे आंनिसो बाथ्रा। नोंहा बाव बुंनांगौ मा बाथ्रा दं? आं सानो बे बोराय बैसोआव नों रेस्ट लानायानो मोजांसै। जानो हागौ आं बोरायबाय, हेवब्लाबो आं रिटायार लानायाव गैया। पाब्लिक सापर्टआ आंजों दं जेला, आं नमिनेसनखौ होखागोनानो। दे बिदिब्ला नोंनि डिसिसन बायदियै नोंथाङा खामानिखौ मावदो। आंनि डिसिसन बायदियै आं खामानिखौ मावबाय थानोसै। नों मा मावो मावबाय था, नाथाय आं एसेबो दोरोननायाव गैया। फस्थायगोन नों लंकेशर, आंनि खोथाखौ मानिया। नै बे लंकेशरा रावखौबो गिनायाव गैया। हेलौ, नोङो बाथ्राखौ मोजाङै खोनासं। दे बुं, मा बाथ्रा बेलाय? नों मिथिगौ बे इलेक्सनाव आं जेरैखि जाया देरहासार जानांगौ होननानै। बेनिखायनो नोङो दा मोनसे खामानि माव। नोङो बे लंकेशरखौ बे बुहुमनिफ्राय डिलिट खालामनांगौ। नों जेबो सिन्था खालामनाङा, बेयाव आं दं। बेफोरबायदि खामानिया आंनि थाखाय दै लोंनाय बायदिसो बियो। सिनायना मोनाखै बे हेलौ बिमा, जोबोद गोजोनथाव बाथ्रा। बे बारावहाय आङो एमएलए दारायनायाव रायजो राजाफोरा आंखौ मदद होसिगोन। बेखायनो आङो बेस्थ'था जानानै दं। नोंसोरल' मोजाङै मोजां थाथ'दो। नोंथाङा सोर जाखो? फै सिङाव जिरायनो फै। जिरायगोन नोंथां, जिरायगोन। नाथाय मोनसे खोथासो सोंनो फैदोंमोन नङा होमबा जों? अ
सोंनो हागोन दे मा सोंनो सों 아차 능탕 사하야 법칙 자크 아르클라야 법칙 자크 साहाया ओरैथिं आरो खोलाया नै ओरैथिं 아랑 홈드는 하트락셔이 산자 아르세나와 법칙 자크 सानजाया नै ओरैथिं आरो सोनाबहाया नै बिथिं 굿 능탕 능탕아 일렉션 게레는 자지 카프라도 노아 한바 흔바터 능은 가운데 대합을 그 직할래난 라그랑근 비리 타가네 능은 아이얼 비들이 캡슐 자나는 라그라고 흔바서 능이 대하고 팍 벌그라 작은 비드블라 능탕아 캡슐 그 자들 클라 산자세나 오비팅 타는 것이 아람 상들 알라 에밀리 다른 비등비 अमा जाय जाय उन्दुनायल'मोन खारनायानो गैयामोन आंहा जिउआव नंगौ नामा? फैनानैसो खारग्रा जाबाय बिदियावथ' फिट नङालै आदा नोङो ट्वेंटी थार्डआवथ' जलिमेक सिनेमा हला अपेनिं जासिगोन 23rd गाबोननो नङामोन होनबा औ नङाबा माथो होमबालाय नायहैनांगौ फार्स्ट श' थ' थांदिनि Oh baby, Tudo. माला लाबायना लख्रानथां बसनि बिथोन बे लख्राया जाय खामानिखौ थांखि लायो बेखौ जाफुंसार होयो दे लख्रानथां बिदिबा मालखौ एक्सचेन्ज खालामलायनोसै माला हरदो बे आखाइ मोननाया जेरै रोजोबदों आं आसा खालामो अरायसम बिदिनो थाबाय थागोन आसा खालामो बेबायदि समा फैबाय थाथों दे नाफाम माखौ नायलाबायखो र नै नोंना हाजिराया आंनि बे नोंनि जाथारबायलै जायाखै होमबा दा सारा फैब्ला फैदों होननानै खोन्थादो नों बेयावनो थाबाय थादो मोजाङै नोजोर हो नङाब्ला दा सारा नुफैयोब्ला जारलाया खिन्थु थांदोल'लै नों आं नायगासिनो दं सार था मोजाङै सारखौसो गिदिं साला हिनजाव थाखोनाबाबो आखलानो लेथ्राखा ओरैनो आहा थिब मोनखाबाय दिनै सानसेनि
सना आदा खरदे बेयावनो जिरायदोना एसे गोजानाव था आदा आं लाजियो मोजां मोनलायनायाव लाजिनाय थानो नाङानो सना फैदोना खाथियाव खाथि थाना रायलायब्लासो आंनि गोसोआ मोजां मोनो सना थै होमबाबो आं लाजियो आंनि नामनि आखरा मोनब्रै JIRI खेब्रै लोगो हमखांनायनि उनाव खाथि थाना रायलायगोन मानो सना दिनैसो खेबथाम जादोंना आरो खेबसे दंबावो दे होनबालाय सना नों आंजों बेबायदिनो लोगो हमफैबाय थादे सना औ दे जागोन आदा खरदे गोजोनथारबाय आं सना गोजोनथारबाय दे सना आं नोंनि खेबसे मोखांखौ नायनि खेबसेबो नुफैथाराखै दाबो उनाव नाय आदा मोखाङाव थाव गुदुं रेजेरदों आदा थाव गुबैनो जिरदों मारै बिदि जाखो सना आयै खामब्रें नुबायदां बोरो एसे नायनि बोरो हेल' पापा र' थांनोसैबो सना औ आंहालाय सोरजों रायज्लायबावनो आदा खरदे आंनो फैसा नांगौमोन 2000 हरदो मुलि बायनांगौना दानो नांथारगौ सना दानो नांथारगौना औ होनदों सना जागोन दे फैबाय थादो बेबायदिनो आरो फैबाव एबार थैंक यू सो माच थांसै दे आदा बिदिबा आयै इमान हाखु दाखु रायलायबावनो बाय बाय जायगाया माने साराबो थांसिथ' एसे नेथ' आंनाथ' जाबायानो आं दिनै जा बानाय मोनखादों माबा गोसोखौनो सुखुवा मोनदों आं बैथि आं पुर्निमाखौ दिनै जोंनाव लाना थांगोन नोंबो थुदोना आं थांथ'ला नामा बाबाया आंखौ ATM फैसाबो लांफानो थिनदों आं ATM हाबनानै न'आव थांसै दे बिदिबा दे होमबा गाबोन लोगो मोनगोन Sir, here is the catalog. Yes. Wait. Everything is okay, no? Yeah, okay, sir. Your? Thank you. Okay. नों सिनायखौ नामा मा गिदिंलाबाय थाखो सोरबा बार हुगा बायदि खारबोनानै आंनाव सौग्रावनानै आंखौ थावखि गिदिंनाय बायदि गिदिंहोलांबाय ओमफ्राय नोंहालाय माथो हां थिफुं मा जाखो नङा आदा आंनि फैसा लानाय बेगखौ सिखाव लाना खारदों बेखौ सोसोबोदों आङो अब्लाथ' बारहुंखाया बे सिखावानो जाथारनांगौ बहाथो सिखावालाय बेजों थालांदों आदा राहुल सोरखौ लानानै फैखो बेलाय हनै बैनि सिखाव आदा नाथाय आदाया बे सेंग्राखौ सिनायो नामा आंजोंनो फैफादों गाव आंनो प्रेस एडिटर होननानैल' खोन्थादों
बैदि माखौ नायगोन बेखौ नङा दा नंगौ ना Oi, skirt. Skirt. Skirt होनदों skirt. आरे बेखौ मानो खालामदों? बेसे गोबाव बिदि सिखाव खालामना जागासिनो दं नों? मिथिगौ नों? आं सासे प्रफेसारनि फिसाजो। नोंखौ दानो मा खालामनो हायो मा खालामनो हाया आं? नोंखौ दानो पुलिसनोबो हैनो हायो आं मिथिगौ? नोंहाथ' गासिबो मोजां। आखाइबो दं, आथिंबो दं, मेगनबो दं। अब्ला नों मानो बिदि सिखाव खावो? लाजिया? नों सासे मानसिनि लिस्टआवनो गोलैया। नों सासे जुनादसो जुनाद। नों बायदि मानसिया जोंनि बर' ससाइटियाव थांनो समाया नों थांदोलै नों जों थाफा जानो समाया मोखां गाज्रिया थांदो है है बिनानाव नोंबो थांदो जागोन दे आदा जोंबो थांसै थु Excuse me Thank you हासुनो ओंखारबाय आं मा जाखो हासुनो हाथारलालै दे सिखार मायाव नायनानै सालायो जेबोआनो जायासैना दा हा सोर मा जालायखोलै ए नै माथो बोहैथिसैलाय जेबो जायाखैना मोजां सालायबानो जायो मायाव नायनानै सालायो राइड खालामनो हागोन हाला दा हाला दाना नुबायना गावनि खस्थ'खौ माबायदि मोनखो जेबो जायैखायसो माबाफोर जानांगौबा मा जागौमोन खस्थ' मोनोना थुदो थ' आं दोनलांसै ओइ जस गारिया लानानै फैदो जागोन दे बिदिब्ला साला सानसेयावनो बागुरुम्बासो मोसानो खायदा लावबाय माथो बेलाय माबायदि मानसिफ्रा बेलाय थोद हैट गाखोदो दे लासै गाखो बारा गोजान नंला सिदा थांनानै राइट टार्न लाबानो मोनबाय फै सिङाव जिरायनोसै फैना दसे थां बोहैथियाय हामा जाबोखो जेबो जायाखै जायाखैबालाय बे आखायालाय माथो खाथेबोलायखो माबालाय मादै बोहैथिया लामा गिदिंनायाव एक्सिडेन्ट जानायाबो नैबेसो बासायनाय बायदि जादों स्कुटिखौ सालायनो हायैलाय जों बिसिम दोनबोनाय जाबाय बेनो नोंनि ड्राइभिंआव एक्सपार्ट जाखाबाय होननानै बुंनाया दालाय माथो जाखो माबाफोर जाबाय बायनांगौबा मा जागौमोन बिमायाबो दे मोजाङै मोजां सौफैबाय हामबाय जस बे बाबुआलाय सोरथो जाखो बेयो राहुल आंनि लोगो प्रेस एडिटर अबेनि बावैसो गुवाहाटीनिफ्राय फैदों दासान्दि आंजों थाफायो अ दे मोजां बाबु फैदो सिङाव जिरायहैनोसै नांथ'ला मादै मालाबा मोजां सम लाना फैनोसै आहा खामानिबो दं फैदोना सिङाव दसे जिरायनानै थांदो नांथ'ला बोहैथि जों थांसै दे होमबालाय अ बावदोंसो आदानि कन्टेक्टआ अके लादो 8472867692 ओके थैंक यू वेलकाम
दे थांदो बाबुफोर दे, मादै। माब्लाबा फैफिनदो औ दे फैदो न' सिङाव मुलि फोननानै हैनोसै आङो